दिनैनि बे गोथार खालाराव जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा मोनसे सांग्रां मेल लानाय जादों। बे मेलाव जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव 6था बियाब दं। 6था बियाबनिफ्रायबो गाजा गोमजा माइनावफोरा नुजाफैनो हादों। मोजाङैनो जाफुंदों बे बियाबा। आं साबायखर बावदों जोंनि गासै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गासैबो माइनावफोरखौ। माइनावफोरा जोंनि बाथौ धोरोमखौ जौगाहोनाय, फेहेरनाय, फोगोमनायाव गोबां गोसो गुदुं। गासिबो जोंनि हाबाफारियाव धोरोम जौगानाय, रां रुफानि खेथ्रआव, गथ' गथाय फोरोंनाय, गासिबो माबायावहाय जोंनि माइनावफोरा बाहागो लायो। बेनि थाखायनो आं दिनै बिश्वनाथ जिल्लानि गाहाय आफादगिरि माइनावनि जानानै आङो गासै जोंनि माइनावफोरखौ साबायखर ओमफ्राय जिउनां सोद्रोमा लानायाव माखासे रायजो राजा माइनाव माबा मा खावलायगोन सानदों? जोंहा जिउनां सोद्रोमा लानायाव बेयाव जेबो जोंनि माइनावफोरनि जेबो बादा गैया। मानो होनोबा जों जिउनां सोद्रोमा जानो हायोबा सासे इसोरनि जों थान्दै जानो हायो। मानो होनोबा जोंनि मावनो गोनां हाबाफोराव जों इसोरनि नामाव माबा मोनसे गरसे गरनै रां दान होनानै जों मावनो थाङोब्ला जोंनि साननाय, जोंनि मावनांगौ हाबाफोरा जों जाफुंलांनो हायो। बेनि थाखायनो जों बे धोरोमनि मुङाव जिउनां सोद्रोमा जानायखौ जोंनि माइनावफोरा गासिबो सापर्ट। मेलाव आरो माबाफोर हाबाफारि लाफाबावनाय जादों नामा? जों बेवहाय बेलेग हाबाफारि लानाय जायाखै। हाबाफारि माने जों थांखि लानाय जादों, जोंनि माइनावफोरा माने हानायमानि जों मोनफ्रोमबो बियाबाव जोङो बियाब बियाब हाबनानै माइनावफोरा, जोंनि माइनावफोरखौ जों सांग्रां खालामनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों बे। दिनैनि बे मेलाव मोनबेसे माइनाव आफादफोरा बाहागो लाफैदों? दिनैनि बे मेलाव जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव माने 6था बियाब दं नालाय, 6था बियाबनिफ्राय माइनावफोरा गासिबो बाहागो लाफैदों। बुंनाय बावबाय नोंथांमोननि चेनेलनिसिम। ओरैनोथ' आङो माने सेन्ट्रेल माइनाव आफादनि लेङाइ आफादगिरि। दा बेहाय बिथांमोना खावलायनाय बायदि आङो नुजाफैदों। दा बेहाय गासै बिश्वनाथ जिल्ला माइनाव आफादनि सिङाव 6था माने बियाब आफाद दङ आरो बेखौ लानानैनो दिनै सांग्रांथि मेल खुंनाय जादों। आरो दा सांग्रांथि मेलाव माने माखासे थांखि लाबाय। थांखिया बेनो, बर' आइजो सासे गोख्रों बर' आइजो जानो थाखाय बेसेबां कुवालिटि नांगौ, बेनि सायाव सावरायदों। आरो धोरोमनि बेलाजों लोगोसे समाज बिथिङावबो माबायदि राफोद जानांगौ आरो न'खर, समाज, ओनसोल बेखौ लानानै बोरै डेभेलप खालामनांगौ, बेनि सोमोन्दै सावरायनाय जादों आरो। माइनाव आफादनि मिरुनि सासे दैदेनगिरि जानानै जोङो धोरोमखौ सिबिनांगौब्ला माबायदि सिबिनांगौ, बेखौ माइनाव आफादनि थाखाय एसे खावलायनो थाखाय नोंथांखौ खावलायबाय। धोरोमखौथ' जोङो माने धोरोम होननानै बुङोबा जोंहा बुहुमाव गोबां धोरोम दङ, खिन्थु गासैबो धोरोमाव सासे इसोरानो। धोरोम होननानै बुङोबा जोङो जाय मानसिया माने धोरोमा मोनसे बारि बायदि, बे बारिनि सिङाव थायोबा मानसिफ्रा इनाय अनागार, सिखाव दाखायत जानो हाया। आरो बे धोरोमखौ जोंनो नांथारगौ। आरो समाजनि गेजेराव धोरोमनि माखासे तत्थ' एबा बाथ्राफोरखौ लाबोनायनि थांखियानो जादों, मानसिया जुनार बायदि थांनानै थानो हाया। मानसि समाजा मोनसे ससियेल लाइफ नङा होमबा? बे ससियेल लाइफखौ जोङो बोरै दानो हागोन, जाहाथे जोंनि गेजेराव आबहावाया गाज्रि जाया, गाज्रि गथ' जोनोम जाया बा नांलाय खमलाय, दानथार सुथार बा बिमा बिफानि गेजेराव नांलाय खमलाय जाया, बेफोरनि थाखाय जोंनो धोरोमखौ नांगौ। ओंखायनो बे धोरोमनि सिङाव जुदि जोङो समाजखौ दैदेननो हायोबा मोनसे मोजां थासारिया फैयो आरो आबहावाया मोजां जायो आरो समाजा दावगानाय फारसे हाबा मावलांनो हायो। आरो बेखायनो जोंनो धोरोमखौ जोङो जोंनि गेजेराव राफोद गोख्रों आरो न'खरफोर दानाय, समाज बिथिङाव दानाय, धोरोमनि आरो राजनिथि समाजनि जेरावबो राफोद जानो थाखाय बेखौनो एवारनेस होनाय जायो आरो। आइजो माहारिखौ सांग्रांथि लाखिनांगौ, मा मा हाबाफारि मावनांगौ? सांग्रांथि जानायनि थाखायथ' जोङो एवारनेसखौनो होनांगोन, गुबैयै बुंनांगोन, जोङो फोरोंनांगोन। मानोना गुबुन हारिजों रुजुयोबा बर' आइजोआ दिनैसिम उन जानानै दङ। लेखा फरायनायाव, लेखा सोलोंथाइ आयदायावबो जोंनि बर' माहारिया माइनावफोरा खम जानानै दङ। दा बेनि बिथिङानो जादों माने मोनसे हारिखौ जौगाहोनोबा सिगां आइजोफोरा जौगाहोनांगोन। मानो होनना जों बुङोबा जों बयबो मिथिगौ, जाय माहारियाव माने माहारिया जौगाया, बेनि आइजोफोरा जौगाया। बे जौगायै हादरखौनो जौगायै माने जौगायै समाजखौनो माने आनडेभेलप होननानै बुंनाय जायो। ओंखायनो जोंनि माइनावफोरा जौगाबासो जोंनि न'खरा मोजां जागोन आरो न'खरा मोजां जाबासो समाजा मोजां जागोन, गथ' गथायफ्रा मोजां जागोन। जाथिया मोनसे गोजौ थाखोआव थांनायाव, आग बारायनायाव माने सहाय जागोन बेखौ सानो आरो। ओंखायनो जोङो एवारनेस होनाया गोनां होननानै सानदों आरो। नोंथाङा माइनाव आफादनि जानानै सोंलुखौ सोंनो लुगैयो, जोंनि माइनाव आफादनि माखासे आइजोफोर बा लाइमोनफोरखौ गुबुन गुबुन जायगायावहाय खामानि मावनो थिनहरनाय जायो आरो बेफ्राव गोबां जाथाय जानानै फैयो, बेखौ मा बुंनो सानगोन बिमा बिफानि सायाव? आरो बेथ' मोनसे धोरोमनि बाथ्रा होननानै सानजाया। बेहाय जोङो बर' हिसाबैथ' जोंहा गुबैयै गोबां धोरोम दङ। दा बेखौ जोङो धोरोमनि बेलायाव लाबोआबासिनो बेखौ जोङो बर' समाजनि बेलायाव लाबोनांगोन। आरो बेथ' जोबोर गाज्रि, गुबुन गुबुन गोजान जायगायाव, जोंनि आसामावनो जोङो गोबां खामानि दङ, बे खामानिफोरखौ गारनायफोरखौ बेंगालराव हरनाय, बिहाराव हरनाय, माने केरेलायाव हाबा मावनाय, दिल्लीयाव हाबा मावनाय नुयो। दा बेहाय गाज्रि गाज्रि जाथायफोरा फेसबुक आरो इउटुबावथ' होगासिनो दङ। दा बिदिनो जोंनि बर' लाइमोनफोरा गोबां गाज्रि जादों। आरो दा बेनि बिथिंखौथ' नागिरनानै जों माने बुंनो थाङोब्ला जों गिबियाव न'खरखौनो होनांगोन, गारजेनफोरखौनो होनांगोन, बेनिफ्राय ओनसोलखौ होनांगोन। आरो बिनि अनगायै जुदि जोङो बिसोर बिथांमोनखौ बादा होनोबा जोङो जोंनि लकेलाव मा हाबा मावनो हायो, माखासे इन्डास्ट्रिफोर गायसननायनि खोथा जों सिन्था खालामनांगोन। आरो बिथांमोननो हाबा होनो हानाय एबा माबा मोनसे खामानि होनो हानाय ओनसोलफ्राव गोबां इन्डास्ट्रि, फेक्टरि बा आबाद मावनायाव जोङो नारसोमनानै डेभेलप खालामोबा बिथांमोना जायगायावनो थानायनि खोथाखौ सिन्था खालामनो हायो। आरो दानि जाखांफुनाय लाइमोनसिफ्रा बांसिनानो धोरोम बिथिङाव गोसो होयैखौ नुनो मोनो, बिनि सायाव मा फोरमायगोन? लाइमोनसाफोरा धोरोमाव दायो जोङो लाइमोनसाफोरखौ धोरोमाव मा होनो गोसो होयैखौथ' जोङो गोबांखौनो नुदों। आरो धोरोमाव गोसो होनानै धोरोमनि बाथ्राफोरखौ मोजाङै जुदि सोलोङोबाथ' इनाय हाबा, अनागार हाबा, गाज्रि हाबाखौ मावनो हाया। बिनि जाथाया माने माखासे जों बुंनो थाङोबा सासे गथ'खौ उन्दैनिफ्राय बेसेबांसिन धोरोमनि बाथ्राखौ बुंनांगौ, बे बाथ्राखौ न'खर न'खर जोङो मोनथिहोजोबनो हायाखै। आरो माने बर' न'खरफोराव दासिमबो धोरोमनि बाथ्राफ्रा बारा हाबाखै। आरो न'खरफोर गुरुं जानायनि थाखायनो माखासे गथ'फोरखौ आवसारि खांनायाव माने देरजासिम माने मोनसे समाजनि आखल, बे आखलखौ गथ'फोरनो सोनो हायियावनो गथ'फ्रा गाज्रि जादों। आरो।